खुलुमबाय। दिनै 14 मे 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायो दि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनो। दिनै गिबियावनो दङ मेष राशि। सुथुर थानायफोरा जोबस्रांगोन, गोजोनै थानो हागोन, मोजां सम। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। बृष राशि। नखरनि जेंनाफोरखौ लानानै जिंगा सिनांनो हागौ, गोसोखौ हमथा। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मिथुन राशि। सोरजोंबाफोर सोफै खालामजानो हागौ, जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कर्कट राशि। जेखि फालांगियानो मावा मानो मुलाम्फा मोननो हागोन, गोजोननाय मोननो हागोन, मोजां सम। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। सिंह राशि। अरायसम सुखु मोननो हागोन, फारफ्रोमथिंबो मोजां। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। कन्या राशि। साननाय हनाय गासैबो फेलें थांनो हागौ, मोजां खामानिखौ मावनो नाङा, गोसोखौ हमथा। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। तुला राशि। साननाय थांखिफ्रा जाफुंसारनो हागौ, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, मोजां सान। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। वृश्चिक राशि। सोरबा मोजां सुबुंजों लोगो खालामनानै लानो हागोन, गोजोनै सम बारहोनो हागोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। धनु राशि। दिनैनि दिनाव गाबनांनाय गोसोआव दुखु मोनखांनाय जानो हागौ। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। मकर राशि। फोथायनानै खामानिखौ मावोब्ला साननाया जाफुंसार जानो हागोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। कुम्भ राशि। माबाफोर गोथार खामानि मावनो दङब्ला मावनानै लानो हागोन, बे राशिनि थाखाय गाहाम सान। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। मीन राशि। मानिबा जाहोनाव गोसोआ बोरफ्लांलाबायनो हागौ, गोसोखौ हमथाना सोलिनांगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।